मास थाबाथा मा बेमार बेलाय मा कर'ना बेलाय जोंसो कर'ना गैया मानसिनि गामि ओनसोलाव कर'नायानो जागारा नङा मादै सरखारनि बिथोन बायदियै दिनै जोङो गामि गामि हाबनानै दिनैहाय सोर भेक्सिन लायाखै सोर टेस्ट खालामाखै बिनि थाखाय जों गासिबो गामिनि न'खर न'खर हाबनाय जादों कर'ना जादों माबा टेस्ट खालामनो फैलाबायो नांजा मा कर'ना जरा गैया Oh,